नमस्कार लोगोफोर गुड मर्निं एवरीवन नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय बे समाव नोंथांमोननि गेजेराव आङो बेखौनो लाबोनो सानदों दिनै धुबुरीनि आल्ताफ हुसैन होननाय सासे सुबुङा दोंसे मेथाइ खननानै गान खननानै जोबथेसालियावहाय थांनो गोनां जाबाय बिथाङा मोनसे गान खनदोंमोन मिया जागेले अखमिया निजर नामथु पाहरि जाबा होननाय बिथांनि बे गाना एक 5 घन्टानि गेजेरावनो 10 मिलियन मानसिफ्रा नायजादों बेबायदि एकेबारे ससियेल मिडियायाव गोसारनाय मोनसे गान जादों बिथाङा दिनै जोबथेसालिनि आलासि जानांबाय बेनिखायनो बयबो साबधान ससियेल मिडियायाव जानला मोनला नाना बाना बाथ्राफोरखौ दाबुं आरो जोंनाबो प्रमद बर' मानगोनां जोंनि बिटिआरनि सीएमआबो एसे वार्निं होनाय बायदि खालामबाय बेनिखायनो उइदाउट प्रुफ नोंथांमोनहा जेबो ससियेल मिडियायाव बाथ्राखौ दालाबो जेन' जोंनि समाजाव गुबुंले थासारि लाबोआ दानो गोबांथार जोङो गावसोरनो बुङो सरकारनि मानसिफ्रा नाथाय गावसोरनि बाथ्रा बुंनाया जेबो नङा गासै पाब्लिकफ्रा जेबायदि बाथ्रा बुङोब्ला दिनैहाय सरकारा मोनफ्रोमबो बिथिङावहाय गावसोरनाव पावार दंखाय जोङो पाब्लिकनि सायावहाय एक्सन लानायखौ जोङो नुनो मोनो सरकारा गावसिनो नालाय बेनिखायनो लोगोफोर ससियेल मिडियायाव जानला मोनला नंखाय बाथ्रा उइदाउट प्रुफ दालाबो आरो सोरखौबा जोङो नुनो मोनबाय दानो गावनि सरकारखौ सोंखारिनायनि जाहोनाव रेवरेवा मानगोनां इएम बिथाङाबो दानो सासपेन्ड जाबाय बेनिखायनो गासैबो साबधान जा आरो नै जोंनि समाजावहाय गोबांथार मिया असमिया बाथ्राखौ लायो नाथाय पपुलेशन सोरनि गोरोन्थि गावनिनो गोरोन्थि दानो जोंनि बर'नि गेजेरावबो जोङो साफाल' जोङो फिसा खांनाय आरो जोङो बिजनेस मावनानै जाया आलो गोजोन न' रुम सिङावहाय थानो जायो बेबायदिनो आइजोफ्राबो गावनि जे दख'ना बिजनेस दा एसे एनै जाबाय गासैबो बिजनेसावनो जोङो गावजों गाव साग्लोबोब्ला जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव बिजनेसावहाय जोङो गावनो गासिबो मावजोबब्ला एरियानि मानसिफ्रानो जों बहाय गासैबो जोङो कब्जा खालामनानै लाजोबनो हागोन जोङो बाथ्रा बुंनानै जाया जोङो एक्सन जे जोङो मावनानै जानांगोन मोनफ्रोमबो बिथिङावहाय जोङो जायगा लानो हागोन मोनफ्रोमबो पुलिस डिपार्टमेन्टावनो होन आर्मी डिपार्टमेन्टावनो होन मास्टार डिपार्टमेन्टावनो होन जेखि एग्रिकालचार डिपार्टमेन्टावनो होन बेबायदिनो फिसा फालांगि मैगं दखानदारखौनो होन बेबायदिनो बयलार दखानदारखौनो होन मोनफ्रोमबो बिथिङाव जुदि जोंना बिजनेसा आवगायोब्ला जोङो आसामखौ बा जोंनि बिटिसिखौ जोङो सालायनो हागोन आरो जोङो बिसाफोर खांनाया जोङो बेबायदिनो साथाम साब्रै खांनांगौ जायनि फलाव जोङो दिनै गथ'फोर खांनायावहाय खम जानायनि जाहोनाव गुबुननि हिन्जावा गुबुननि खारलांनाय बेबायदि जानायखौ जोङो गोबांथार नुनो मोनो माखासे आथोननि प्रब्लेम जानानै नोंथांमोनहा मा मोन्दांथि मोनदों नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर आदा गर्जनआबो बुंदों दिनैहाय मिज'रामखौ दिनै इडुकेटेड स्टेट खालामनाया दिनै बिथांमोनहा माब्रै थाखाय आरो दिनै बिथांमोनहा माब्रै गावसिनि मिज'रामखौहाय दिनै खुंनो हादों आरो सालायनो हादों बिनि सोमोन्दै आदा गर्जनआबो मोजां बाथ्रा बुंदों नोंथांमोनहा आदा गर्जननि भिडिअखौ ससे नायदो आरो नैबे आल्ताफ हुसैन बिथांनि ससे मेथाइखौबो खोनासंदो मा मेथाइ खननानै बिथाङा जोबथेसालिनि आलासि जानांखो नोंथांमोनहा नायलांदो बयबो साबधान जा ससियेल मिडियायाव फैनायनि सिगां सोरखौबा सोंखारिनायनि सिगां नोंथांमोनहा नायलांदो लोगोसे एनडिएफबिजों थाफानानै आन्दलन खालामबोनाय इउपिपिएलनि जेसेबां नेताफोर बिथांमोना एबसुनिफ्रायनो राग'बोनाय नेताफोर बिपिएफनि जेसेबां नेताफोर बिथांमोनहाबो आन्दलनकारिनिफ्रायनो फैनाय नेताफोर आङो नैबे ओरै एबसुनि लाइननिफ्राय थांनायखौ होननो सानदों प्रमद बर'नि एंगेलजोंनो बांसिन गोब्राब जागोन नामा खारन माखासे लिडार दङ इउपिपिएलआव नामखौ आं दिनै लाया नोंथांमोनाबो खोनासंनो नाजा बै समाव होनखायोमोन हारियाथ' थिग जागोन दे जों खौसे जायोब्ला जोंहा मा मोनगोन जेब्लानाखि इउनिटिनि खौसेथिनि खोथा फैदों अब्ला बे जिनिसा आंनाव हठात आंनि खर'आव नांफैदों आरो बै आन्दलन खालामनाय समावनो जेब्ला जोङो बै बिएनसि बड' नेशनेल कनफारेन्सनि एडभकेसिखौ खालामदोंमोन आरो जेब्रामोनहा पिपुल जयेन्ट एक्सन कमिटिनिफ्राय गरजनमोनहा जोङो जयैनो जेब्लानाखि एनडिएफबि एबसुखौ ज' जाजानो लुबैदोंमोन बिपिएफखौ ज' जाजानो लुबैदोंमोन बै समावनो माखासे एबसुनि नेताफ्रा इउपिपिएल नेताफ्रा होनखायोमोन खौसे जायोब्ला हारिया मोजां जागोन
हारिहा मोजां जागोन नाथाय जोंहा मा मोनगोन दा बेफोरबायदि मानसिया दाबो थैयाखै दंथारो दा बेखायनो I have a strong apprehension whether this idea of unity will succeed दिनैयाव आंबो मोनसे लेक्साराव होनदों the movement is my lifestyle आन्दलना आंनि जिउनि स्टाइल होननानै गोबां जेब्ला आं कंग्रेसआव हाबो आंखौ बिराद सोंदों बोरै गर्जन दुगा नोंनि आन्दलन इज माय लाइफस्टाइल होननाया मोनसे जिनिसखौ बर'फ्रा दाबो बुजियाखै आन्दलन माने एनडिपि जाना आन्दलन खालामथारनांगौ that is wrong आन्दलन माने एबसु जानानै आन्दलन खालामनांगौ that is also not acceptable there is always a transition जोंनि बोथोरा सोलायसुला बे सोलायबाय थायो गुस्लायबाय थायो बेजों गावखौ खाब जाहोनानै आवगायनायासो बा आन्दलन खालामनायासो राय दिनै एनडिपिआ दोनथ'बाय एबसुआ दोनथ'बाय बा बिएलटिआ गैथ'ला होननानै जुदि आन्दलना जोबनांगौ आं बेखौ लाया आन्दलना अनेक रोखोमनि आन्दलन जोंनि बर'नि गेजेराव नांगौ बे जिनिसखौ जोंनि मानसिफ्रा मेगन खेवाखै नों महात्मा गान्धीखौ नाय महात्मा गान्धीनि आन्दलननि फेसआथ' अनेक रोखोमनि फेस दंमोन ना नङा होमबा पुर्ना स्वाराज क्विट इन्डिया गोबां रोखोमनि आन्दलननि स्ट्रेटेजि मुभमेन्ट संगठनखौ जों दाबो दानानै दोननो हायो थामहिनबा एबसुआ दाबो बेखौहाय मोनसे गोदान फेस होनानै बे महर होनानै आन्दलनखौ खालामनो हायो आन्दलन होननाय लोगो लोगो जे लामा नेशनेल हाइवेआव गारि ट्रेन होबथानांगौ बे नङा डिभाइड आसाम 50-50 होननांगौ बे नङा दिनैनि जुगाव नोङो दादा मादा डिभाइड आसाम 50-50 होननाय माने नोङो सुथ्रु सोरजिनानै लानाय अब्ला नोङो अल्टारनेटिभखौ नागिरनांगोन नोङो बिकल्पखौ नागिरनांगोन आं मिज'रामनि खोथाखौ होनो लुबैदों नोंथांमोना सोंबायथ' खोब मोजां मोनबाय आं बे कुइसना एप्रप्रियेट दिनैनि थारिखनि जोंनि लाइमोनफ्रा गोबां आन्दायदों मा जाबावनो एबसुआबो जिरायबायब्ला पलिटिक्सआव हाबबायब्ला बिएलटिआबो गैलाबा एनडिपिआबो गैलाबा दाबो लेन मोनाखै मा जागोन लाल देंगानि खोथाखौ आं गोसोआव दङ लाल देंगायाबो आर्म स्ट्रागलजों मिज'लेण्डखौ सोरजिनो हायाखै डेम'क्रेटिकजोंबो बिथांमोना सोरजिनो हायाखै जेब्लानाखि लाल देंगाया गावसिनि सेटेलमेन्ट जाखांनायनि उनावहाय बे मिज'लेण्डआथ' जाबाय दा नोङो मिज'लेण्ड सोरजिनाय लोगो लोगो जे मिज'रामा महर मोनगोन दिनैनि दिनाव सारा भारतआवनो सारा इण्डियाआवनो दा मस्ट लिटारेट स्टेट सोलोंथाइनि बांसिन हार गोनां रायजो होनोब्ला मिज'राम अल इण्डिया लेभेलावहाय बे लेभेलसिम फैनो हानाय नङामोन खोमा लाल देंगा बिथाङा मा खालामबाय सुक्तिनि उनाव बे थफ्लाजोब्बाय जुथा जरासे लाबायनो सेन्देल जरासे लाबायनो बिदिनो 6-7 जे जिफोर लाबाय सारा मिज' गामि गामि बिथाङा गिदिंजोब्बाय गिदिंनानै बुंबाय ओइ लोसाइफोर बिमा हारि बिफा हारि फिसाया खां मिनिमाम 3 मेक्सिमाम 7 बिजनेसाव खबजा खालामजोब लेबारनिफ्राय लानानै ना फेरनिफ्राय लानानै हा जावनायनिफ्राय लानानै लेब बुग्रानिफ्राय लानानै जि दखान साहा दखान मोनफ्रोमबो गलाखौ जोङो आइजलाव सारा मिज'आवनो खबजा खालामजोब अब्ला बै हारसाफ्रा बे गासिबो हाबुनानै खारनांगोन जोङो मिज'खौ बाहायनो सोरजिबाय दिनै लाल देंगाया बावहायसो साक्सेसफुल दिनै मिज'रामा बाहायसो साक्सेसफुल दा बेखायनो आं खावलायनोसो सानदों प्रमद बर' बिथांमोनखौ हाग्रामा बिथांमोनखौ दिपेन बर' बिथांमोनखौ आन्दलना मानो जोबनो एनजिअ दाना होनो हायो बियो ट्रेनिं होनो हायो सोरखौबा स्पर्ट्सआव फोरोंनो थाखाय इनचार्ज होबाय नङा होमबा जायहा गभर्नमेन्ट डिपार्टमेन्टआव गैया सोरखौबा फिसा खांनायनि नार्सनि ट्रेनिं होबाय 3 खां 4 खां 7 खां पपुलेसनासो लेथारथ' दिनैनि थारिखआव नोङो भारत बायदि हादोराव आरे बाबा खायसेया होनो गर्जना जेब्ला फिसा खांनो थिनो खायसेया बुङो जापाना बोरैथो रायजो जादोंब्ला गर्जन बिथां आरे बाबा जापाना आलदा रायजो जापानाव जाहैबाय मोनसे रावनि मोनसेल' गस्थिनि मानसि मंगलियान गस्थिल' दं बावहाय इन्डिया जाहैबाय ओरैबायदि फिउसन सोरबाया आर्यफोर सोरबाया द्राबिडियानफोर सोरबाया मंगलियानफोर सोरबाया नेग्रिटस अस्ट्रलइडफोर सोरबाया उमुकफोर दा बेबायदि गिलु बालु फिउसननि मानसिफ्रा ज' जानायखाय बयबो गाबागाव गसे बोयो बर'फ्रा बर'खौ लुबैगोन हारसाफ्रा हारसाखौ लुबैगोन मुसलमानफ्रा मुसलमानखौ लुबैगोन दा बेबायदियाव जोंनि पपुलेसना जुदि बाङायब्ला जोङो जुदि मावनाय दांनायाव आखा फाखा नङाबा जोङो जुदि सोलोंथाइ
सोलोंथायाव आखा फाखा नङाबा जोङो जुदि बिजनेसाव आखा फाखा नङाब्ला जिब जुनार फिसिनायाव आखा फाखा नङाब्ला जोङो बे हादोराव फेर फाथिनो हानाय नङा बे हारिया लासै लासैनो इभेन्चुवेलि गोमोरलांनोबो हागौ दा बेखायनो आं सानदों आन्दलन माने जोङो बैबायदि आन्दलनखौबो जों खालामनो हायो आरो मा दिनैनि most needed the pace of movement I think that is how we need to operate about आंनि साक्सेसनि मोन्थोरा गर्जना गारि मथर लानांगौ न' बां लुनांगौ आं बेखौ नुवाखै आंनि साक्सेसनि मोन्थोरा जाहैबाय जे भारतआ मोनसे पलाराइज कान्ट्रि गुबुन गुबुन हारि राव भाषा भाषी धोरोमनि मोनसे रायजो बे भारतनि मोन्थोरानो जाहैबाय आत्मायानो जाहैबाय इउनिटि इन डाइभारसिटि जों जयैसो मोनसे न'खर दा बेखौ नायोब्ला कंग्रेसनि फिलसफियानो सबसे साबसिन पलिटिकेल पार्टिनि फिलसफि आरो बावहाय दा बेखायनो आं मा सानो जों बर'फ्राबोथ' बिराद माइनरिटि जाथि नालाय ट्राइबेलफ्रा दा कंग्रेसनि आइडियलजिया बावहाय मोजां आरो मा जोंहा कंग्रेसनि आइडियलजियाव जायगा दङ दा बिजेपिया जाहैबाय धोरोम लानानै जोंखौ सोखावो जाथि बर्न लानानै कास्ट कमिउनिटि लानानै जोंखौ सोखावो दा बेबायदि गावस्रा गावस्रियाव जोंनि बर' हारिनि बाहागा मा थाहैगोन जेबो थाहैनाय नङा आल्टिमेटलि जोङो सोरबा राफोद हारिजों गोरोबलांनो गोनां जानांगोन आन्दलननि सिगांनोथ' सोरबाया देखा लिरबाय सोरबाया रेखारानि दास बर' लिरबाय सोरबाया दुर्गा दास बर' लिरबाय सोरबाया सेथि लिरबाय सोरबाया माबा लिरबाय दा बैफोरखौ नायोब्ला एक्चुअलि दिनैनि थारिखआव मोजां सरकारा जुदि फैयाब्ला फिसा फिसा हारिफ्रा फिसा फिसा राव बाङाय सुबुं सानखो थानाय हारि हारिसाफ्रा लासैनो गोमोरलांजोबगोन आरो मा भाषाबो थानाय नङा कालसारबो थानाय नङा इभेन्चुवेलि बै द' दाउफोर बायदि जाथियाबो गोमोरलांगोन दा बेखायनो आं कंग्रेसखौहाय एनकारेज खालामदों जे कंग्रेसआ भारताव सासन खालामोबा बयबो मिरौ जिरौ हारिफ्राबो बावहाय माने खर' दैखांनो मोनसे जायगाखौ मोनो आरो मा खिन्थु बिजेपिनि दिनैनि बे सिस्टेम आरो बाहाय जों जायगा मोना जों जोबलांगोन आरो दा बेखायनो आङो कंग्रेसआव दङ आं कंग्रेसनि फिलसफिखौ मोजां मोननानै दिनैसिम आं कंग्रेसआव दङ आरो